सानजा तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा गुवाहाटीनि बाथौफुरि गाहाय बाथौ थानसालियाव आरज गाबदों। गुवाहाटीनि बाथौफुरिनि बाथौ थानसालियाव सप्तानि गोथार मंगलबार सानाव आरज गाबनाय हाबाफारिखौ लाबोबाय थानाय जायो। आसामनि मोनफ्रोमबो जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमखौ दिन आरो सम रानलायनानै गुवाहाटीनि बाथौफुरि बाथौ थानसालियाव सप्तानि मोनफ्रोमबो मंगलबाराव आरज गाबनाय हाबाफारिखौ लाबोबाय थानाय नुनो मोनबोदों। थिग बेबादिनो दिनैबो तामुलपुर जिल्लानि सानजा तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय गुवाहाटीनि बाथौफुरि बाथौ थानसालियाव बोराइ बाथौनि सेराव दोलै नोगोरै सिजौनि गुदियाव आलारि बाथि फोजोंनानै धुप धुना सावनानै आरज गाबफैदों। आरो बे आरज गाबनाय हाबाफारियाव सानजा तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय गासै सा 500सो बाथौ सिबियारि दौरि गोथारि माइनाव थान्दै बिथांमोना बाहागो लायो। नंगौ आगोलाव जों माबानो नोंथांमोनहा बड'लेण्ड माबे रादाब बड'लेण्ड रादाब बड'सा रादाब निउस नायग्राफोरनिसिम सिगां अनसायनाय हरबाय। जोंहा दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय बेवहाय सप्तानि मंगलबाराव मोनफ्रोमबो जों मंगलबाराव मोनसे केलेन्डार बानायदों आरो बे हिसाबै जोङो जिल्लाफोरा बाहागो लाफैनानै दङ। दिनैसिम जों माबा बानायनाया केलेन्डार बानायनाया 28टा दङ। बे 28टा जिल्लाया बेवहाय बाहागो लाफैगोन। दा जोंनि उद्देश्यआ जाहैबाय जाहाथे जोंनि बे आर'ज खालामनाया जिल्लाफोराव एखे जाजोबो आरो बे जिल्लाफोराव जुदि एखे जायो होमब्ला बियाबफोराव गामिफोरावबो एखे जाहैगोन। बे नोजोरै जोङो मिरुयै बेवहाय गुवाहाटीयाव आर'ज खालामनो थाखाय जिल्लाफोरखौ बिथोन होनाय जादों। बेसे गोबाव जाखो बेफोरबायदि हाबाफोर लाबोनाय? जागायजेननाया जानुवारिनिफ्रायनो दासिम सोलिगासिनो दङ। दासिम मोनबेसे जिल्लाया बाहागो लाफैयो? 14 था। ओमफ्राय दा बेफोरबायदि लानायनि गेजेरजों माबा मोनसे सांग्रांथि फैदों नामा? फैदों होननांगोन जोङो जे जोंनि गेजेराव जिखिनि माबा मोनसे एसे माबानि देंखोनि एसे हेरफेर दंमोन, दामनाय देनायनि एसे हेरफेर दंमोन, बे बुस्थुआ क्लियार जाबोदों। जों बेवहाय केवल मोनसे जिल्लायाल' नङा, गुबुन जायखिजाया दिनै जेनेबा माबा फैदों सानजा तामुलपुरजों जोंना गुवाहाटीयाबो सरजाबनानै दङ आरो जोंनि मिरुनि बिबानगिरिफोरबो दङ। जे जों अबजार्भ खालामदों बेसेखिनि जोंनि गेजेराव माबा गोरोबै दंमोन, बे गोरोबैफोरखौ नोजोर होनाय जाहैदों आरो बेजों जों फ्राय खौसेयाव बा रोखोमसे जाहैदों होननानै आन्दाज खालामनो हादों। सिगां जेरैबायदि रुजुथावैमोन दा मोजाङै रुजुथावै फैयो? जादों होननानै बुंनो हागोन आरो। बेखौ लानानै नोंथांमोना दुलाराय बाथौ गौथुमा गोग्गानाय दं? गोग्गानायाथ' धोरोम आफाद हिसाबै जों बुंनांगोन आरो मिरुनि जों दैदेनगिरि हिसाबै जिहेथु जोङो गथाय जिल्लाखौ बा दुलाराय बाथौ गौथुमनि बेन्दोआव थानाय जिल्लाफोरा जोंनि बिथोन लेखायै बिथांमोना बेवहाय मावफुंफैदों बा आर'ज गाबफैदों आरो बे आर'जआ खौसेयाव जानायखौ बा जागोनखौ जों आसा खालामदों आरो बिदि जायोबा जोङो जोंनि गेजेराव बा जोंनि दैदेननायाव जुदि बिदि जायोबा जों गोग्गानाय होननायखौ बा जाफुंदों होननानै बुंनो हागोन आरो। गोग्गानाय माने जाफुंदों आरो। खुलुमबाय बर'नि निउस पर्टेल नायगिरि नोंथांमोन बयनिसिमबो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि इयारलि केलेन्डार बायदियै सानजा तामुलपुरनि जा डिस्ट्रिक्टनि हेफाजाबै दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय बाथौ थानसालियाव आर'जनि हाबाफारिया सोलिगासिनो दङ आरो बेबायदि लेखायै दुलाराय बाथौ गौथुमा दिनै बे आर'जनि गेजेरजों दिनै दुलाराय बाथौ सिबियारिफोरनि गेजेराव आर'जनि जिखिनि सिस्टेमफोर दङ बेखौ इउनिफर्म खालामनायजों लोगोसे सुबुं माहारिनि गेजेराव गोजोन आरो खौसेथिखौ लाबोनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमा बे हाबाफारिखौ लादों आरो बे फैबाय थानाय जि दा मिरुनि गाहाय बाथौ थानसालिखौ लुफुंनो लादों बे जाहाथे 2 बोसोरनि गेजेराव आबुं महर मोननायनि बोराइ बाथौनि सेराव आर'ज खालामनाय हाबाफारिखौ जिल्लाफोरखौ हांख्रायनानै लाबोनाय जादोंमोन आरो बेबायदि दिनै 14 जिल्लाया दिनै आगान होबाय आरो 28 जिल्ला दिनै आसामाव दङ। बिनिनो
मोनफ्रोमबो गोथार मंगलबार सानाव बे हाबाफारिखौ रानना होनाय जादों आरो लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैयो। दिनैबो सानजा तामुलपुर बिथांमोना 500निबो बांसिन बाथौ सिबियारि बिथांमोना आर'जनि हाबाफारियाव बाहागो लाफैदों। बेखौनो जोङो मोनसे मोजां रायजो राजाफोरनो जों मेसेज होनो हायोदि दिनै बाथौ सिबियारिल' नंला, दुलाराय बर' माहारिनि गेजेराव बर'नि गुबै बाथौ धोरोमखौ दिनै साखोन सिखोन फोसाबनायनि गेजेरजों दिनै जे लाबोनो हाबाय, मुलुगनां खालामनो थाखाय जों गासिबो बाथौ सिबियारिल' नङा, बर' सुबुं माहारिनि गेजेराव जोंनि सानसुमैनिफोरनि गेजेराव मोनसे सानखांथि फैदों। बे सानखांथिनि गेजेरजों जों बाथौ धोरोमखौ दिनै बर' समाजनि गेजेराव जों गायसनलांनांगौनि जों साफ्रोमनोबो बिबान दं होननानै जोंनिसिम फोरमायहरदों आरो बिथांमोनाबो खामानि मावबोगासिनो दङ। दिनै आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिआर गभर्नमेन्टखौबो जों दिनैनि समाव साबायखर होनांगोन। मानो होनबा दिनै बाथौ सिबियारिफोरनि जिखिनि थानसालि लुफुंनाय खामानिफोरखौ बिथांमोना दिनै मावफुंनो थाखाय आखायाव लादों आरो माखासेया मावफुंजाबाय आरो मावनो थाखाय दिनै बिथांमोना आवगायगासिनो दङ। बेफोरो 2 बोसोरनि गेजेराव आबुं महर मोनगोनखौ दुलाराय बाथौ गौथुमा दिनैनि समाव आसा फारिनो हायो। दासिम बेसेबांसो आवगायखो थानसालि लुफुंनाय हाबाफारिया दिनै जोङो 3 बोसोर लादोंमोन। 3 बोसोर लादोंब्ला जोंनि सिंनि खामानिया प्राय 80% आवगायबाय। फ्लरनि जिखिनि गुबै बिथाया बेवहायनो जों हा सिङावनो गोबां थाखा फैसा खारबाय। मानो बेवहाय हा सिङावनो 8 कौटि रांनि गोनांथि दंमोन। बे 8 कौटि रांखौ जोङो बेबस्था खालामनानै जों लुनायनि सिंनि खोना फाउन्डेसना ओंखारबाय। एसे साइडथिं दङ, बेबो अखा हाबाय थानाय नङामोनब्ला बेबो जागोन। मिस्ट्रिफोरा फैफिनगोन, बिथांमोना एसे गावनि धोरोमारिनि खामानि थानायखाय गावस्रा थांदों आरो मिस्ट्रिफोरा साननैसोनि उनावनो फैफिनगोन। बेसेबां कौटिनि बाथौ थानसालि? बेयो 24 कौटिनिमोन, दा 2 कौटिसो आरो बारिबावनो हागोन। 26 कौटिनि बे बाथौ थानसालिया जागोन आरो बेखौ भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांखौ जोङो हांख्रायनानै बेखौ बेखेवनायनि हाबाफारि लानो होननानै सानबाय थादों आरो बेखौ जों जाफुंहोनो दुलाराय बाथौ गौथुमनि जिखिनि बाथौ सिबियारिफोर दङ बिथांमोनाबो नारा नाथा नाजानानै बेवहाय अनसुंथाइ होनो थाखाय गावबा गावै बावसोमदों। मैयाबो एगजिकिउटिभ रौपहियाव जादोंमोन, बेयावबो जोङो दुलाराय बाथौ गौथुमखौ लुफुंनो थाखाय राङारि अनसुंथाइ होनो थाखाय आवगायबोदों आरो दिनै आर'जनि गेजेरजों राङारि अनसुंथाइ होनो थाखाय बाथौ सिबियारि बिथांमोना फैदों आरो बेबायदि। दासान्दि जे नोंथांमोना जानुवारिनिफ्राय दासिमाव मंगलबार समाव आर'ज गाबनाय हाबाफारि लादों, बेनि गेजेरजों माबा मोनसे सोलायनाय फैदों नामा? निस्सय सोलायनाय फैदों। दा बर' माहारिनि गेजेराव बाथौ धोरोम होननानै बुङोब्ला दिनै ओरैबायदि सोरांबानो ससियेल मिडिया आरो डिजिटेलनि जुगनि गेजेरजों दिनै आर'जखौ मोनो आरो जायफोरा आर'जखौ रोङामोन आरो जायफोरा बाथौ सिबिनाय खान्थि गैयामोन बेफोर दिनै निउस मिडियानि गेजेरजोंनो नोंथांमोननि गेजेरजोंनो दिनै रायजो राजानि गेजेराव आरो बैफोर जिल्लाफोराव आसामनि बायजोआव थानाय जेरैबायदि नेपाल, दिल्ली, वेस्ट बेंगल, अरुणाचल, बांलादेशफोराव थानाय सुबुं माहारि आरो बाथौ सिबियारिफोरा दिनै बाथौ थानसालि लुनायजों लोगोसे आर'जखौ मोजाङै खन्नायनि सुबिदाखौ नोंथांमोननि गेजेरजों फोसावनायनि गेजेरजों सुबिदा मोननो हादों। बेनिखायनो मिडियानि गेजेरजों जिखिनि फोसावजादों बेनिखायनो नोंथांमोनखौबो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै साबायखर बावदों बे समाव। गोजोनथाव खौरां, क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेबक समाजजों गनायथि होजानाय IFABM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदा। लोगोसे 2024-25 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो फैगौ जोबथा जुन दानसिम मुं थिसननाया सोलिबाय थागोन। 12 एबा HS नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय IFABM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि, फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं, OT टेक्निशियान, ICU टेक्निशियान, रेडियोल'जि टेक्निशियान। बेफोर कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS जों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं।
जुदि नोंथांमोना बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दंब्ला आइ-आफा BM इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि 9395899391 एबा 9821663110 मबाइल नम्बराव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।